नै लोगोफ्रा आं क्लासाव थांदोंमोन आरोना ओमफ्राय क्लासाव थांनायावहाय खांख्राइ फाननाय नुबाय आरोना ओमफ्राय थांनायावनो लामायाव खांख्राइखौ माने आङो जानो लुगैसोदोंमोन खांख्राइ जानो लुगैसोदोंमोन बाथोन होननानै बुंलांदोंमोन आरोना लोगोनि सिगाङावहाय ओमफ्रायहाय क्लास जोबनानै आरनानै टाउनाव थांदोंमोन एसे साहा लोंनो होननानै ओमफ्राय बिदिनो ग्रोबनो लामायावहाय माने फाननाय नुबाय आरो बस्थासे लाबोनानै फानफैदोंमोन आरोना ओमफ्राय थफ्लासेयाव बे थफ्लासेयावहाय 30 थाखानो ओमफ्राय थफ्लानै लायोबालायनो 50 थाखानो आरो ओमफ्राय थफ्लासेबाथ' बारा बुरजा जानाय नङा होननानै आंबो थफ्लानै लाबाय आरो स' बिदिबा नायलांदो लोगोफोर माबायदि खांख्राइ नै खांख्राइआ मानखोबायानो नै जारौ ना बाबु नोंलाय औ जारौसो नै ओमफ्राय साराबो लामायाव लोगो मोननानै थाइजौ जानो नामा जोंहा थाइजौ रावबो जाग्रायानो गैया होननानै हरबाय आरोना लानानै फैस्राबाय जोङो लोगोनोबो हरबाय आंबो लाबाय दा जानोसै गोथावनो ना दिनैनि खांख्राइ जानायनि सिमाङा फुरा जासिगोन आरोना माबा मा होनो मैथाजों जानाय जायोना खामब्रेंगा ना खोरदै होनो बेजों जानाय जायो टेस्टि जानोसै थफ्लासेयावबा खैथा गाखोदोथाय साननांगोन र' मा नोंलाय बेखौलाय खांख्राइसो गन्थंआव खेबना जागोनबो हा गाबबाय थादो बिमाफोरालाय लामायावनो दङ दंनायालाय दरजाया मारिनाय ना नै लाइट होना होनो र' नै बारा गिदिर गिदिर नङालै एलाय गिदिर बेफोरबाय फिसा थैनाय गैया होनखादोंमोन होननायालाय गैया गैनायालाय थैनाय र' अखा हानायाव बिलो माबायाव हमनायदां बिलोआवहाय नावकाटानि बावसोनो नावकाटा मा गामि होनदोंमोनथाय रौतायाव फानफैदो आरोना जोंनियावहाय बस्थासे लानानै जांग्रां जांथां प्लास्टिकआबो नै मेरला जाखाबाय ए बे मोनसे थफ्लानिया गिदिर गिदिर आं गिदिर गिदिर बिखानायमोन ना बे 50 थाखानि खांख्राइ आरोना बेखौनो इमान नागिरनांगौ जायो बबे ओइ फिसाया जोला जोलाखौ गारलायबावोसो आं ओमफ्राय नङाबा नै खावसे जोबो जोलाबो ओमफ्राय साफा दोननांगौ आरो सुना लानोसै आरोना इखौ साफाहाय ओमफ्राय दायो जानोसै गोथावनो मादो जागोन मैथादो ना खोरदैजों जाबाथ' गोसोआव थाखा आयो मेंसोबाय साइकेल सालायबोनाया हामजोबलायबाय मेंसोयो फुङावनो जाया लोङा दै लोंबाय सिखारबाय दुगैबाय फ्रेस जाबाय आरिबाय साइकेलजों होलांबाय खामबो जानाय जाया मानाय जाया नालाय दुरबल मोनसोयो आरो र' खस्थ'नि फिथाइखौ उनावहाय गोदै मोनथोंसै खस्थ' खालामनो हायोबालायनो फिथाइखौ गोदै मोनोनो ओंखायनो नाजानोसै गोदै मोनथोंसै उनावहाय र' आं खांख्राइखौ सुना लानो बारियाव फैलायबाय मैथा खानो आयु आयु नै मैथा खालायनोसै उफाय गैया बिमाया लोमजानानै थायोबा आरिबा जोबोद खस्थ' जायोनो लोगोफोर ओंखाम संना दोननो मानो गैया जायो ओमफ्राय दा आंथ' जालांखायाखैमोन फुङावहाय जेबो ओमफ्राय दा फैनानैबो नै आब'आबो स्कुल थांबाय बाबायाबो स्कुल थांबाय बिसोरबो ओंखाम मोनजालाङाखैमोन अखा हानायजों मानायजों आरो मर्निंआवनो दानिया स्कुलफ्राबो क्लास माबा फुङावनो जाबाय ओमफ्राय नै दा आं थाब सफैग्रोबाय नालाय दायोथ' टाइमा 11:52 जाबाय बार'थायानो जासिगोन संना दोनसै आरोना बिराद मेंबाय दुरबल मोनबाय आंबो ओंखाम उखैनानै माथोआनो फैया फैया जादों नै बे मैथा गोखैजों संनोसै खानानै लानोसै आं
मैथा गोखैजों खामब्रेंगाजों जानो गोसोमोन दा लायग्रा गैया सायनायावनो मानायावनो गोबाव जागोन ओमफ्राय बेखौनो भिडिअ हमना होग्राबो गैया नालाय भिडिअखौबो रेगुलार होनो हाया टाइमबो गैया भिउफोरानो खमाय लांफिनजोबला लायो खाखांबाय गोथाव संसै आरो मैथाजों माबा खांख्राइजों खामफैना रायलायनायानो जालायलांलासो खामफैनायानो जालायलांलासोलै सायना लानोसां एबार खैथा सायखो दाबुखौ होबाय नामा खांख्राइ आथिंखौ फख्रियावनो खायो फख्रियानो गैया ओमफ्राय बाथोन जानांगौना माबा गगा मोननाय बायदि गन्थङा सोखाबाय ओरैनो साफा सुनानै दोनफिननायखौ नङाबा अहा मोना मोनगोन ना मेलेम दोंना गैयाथाय लोमजादो इथिंजाय दालि जल खांगासिनो ओमफ्राय ओंखामा मोनबाय ओमफ्राय दायो खांख्राइजों मैथाजों संनोसै गोथाव जानोसैलाय सोरबा मोदायदो रायलायो नामा आंलाय भिडिअ'सो रायलायदो दा मोदायदो रायलायदो होनदो आरो आंखो भिडिअ माबानाय भिडिअ बानायनायखौनो मोदायदो रायलायदो होनखायोलै आंहा भिडिअ बानायदों खौनो बाबाया माबा मा मोदाय बायदि मोदायदोसो रायलायदो ना मादोसो रायलायदो ब्रुं ब्रुं ओमफ्राय बिथिंजाय मैगं माबा संनायाव भिडिअ बानायना बुंदो जानोसैलै नै खांख्राइया बेयावबो माबा थायो नालाय आराम मोनजायो ओंखायनो होदो आरोना माबा मेलेमानो एसेल'सो नै ओमफ्राय मेलेमानो माबासो मा होनो माने गोसोम गोसोमसो आरोना मेलेमानो माबा नङा गोमो जायोना इदि नङा आरो बारा एसेबां मेलेम गैया माने बिदै हेगारगोन गोजासोमोन ना आयौ खामथाबलायलांबाय जारलासो हायबाय भिडिअ बानायनायावनो र' होना लाग्रा वाव जारुरु मोनथारदों होनदो दा आगैयासो नायना लुगैलायगोन दा गावसोरल' जायो होननानै गथा थालायलायो माथो मोनसे बे बिखुङाव थानायखौबो एरख'ना जानो गोथाव मोनो आरोना गथा मोनसे थालायलायबाय दालि गोदौदों हा जानो जि साइज नुखादों दालि गोदौनायखौ रुइबाय रुइनायालाय नै होमबाबो एसे रुइबावहोनि नै जोंहानि ड्रागना लोगोफोर बाबा गायना होदों न'नि खुन्था दंमोन आरोना बेयावनो गायना होदो न'आव जानो आन्था दाख्लैसो लाबोना गायना होफैदो ओमफ्राय नै माबा फाथैयाबो नै मा होनो मैया फुङावहाय दै फुङावहाय सिरिबाय आरोना नै ओइलाय नै बायनानै इमान फिथाइ दंमोन आरोना ओमफ्राय नै दा बारा गैला फिथाइया जा बायदि फिथाइ दंखायोमोन बे फिथाइ गोनांथारासो सिरिबाय नै जि साइजखा फिथाइयाबो नै इमान साइज ओमफ्राय जों जानायनि इन्ट्रेस्ट गैयाना बारा ओमफ्राय नायलाय फिथाइया नायदो नै आयौ ख्रि इमान ख्रि नै सोरनोबा आसार खालामनोबा लांफै लोगोफोर आसार खालामनांगौबा नै आयौ ख्रि दंथारो हनै सिङावबो गिलिरथारना बोख्रांनो हाया ओइथिंबो दिंदिं दान्दां जि फाथैयाबो आरो बिनि सायाव जा मोजां मानबायदोंमोन गैला सोरनोबा नांगौबा लांफै लोगोफोर बेखौ गोमोन बायदि नुदो ने गोमोन बायदि नुदो इखो र' हाना जाना नायगोन नै गोमोन बायदि नुदो सोरनोबा नांगौबा आसार खालामनांगौबा लांफै लोगोफोर
आङो खामनो सानदोंमोन नाथाय मस्ला मस्लि बायाखै आरो सान्दुङाबो दुंगोनदि दुङादि अखाबो हाबाय थादों ओंखायनो खालामला होननासो थास्राबाय आङो जाग्राबो गैखाया जाखायानो दानोबा नै जलफि आसार दङ जास्राया ओरैनोसो दोनो होमबाबो बानायना दोनबाय आरो मालाबा फैबोला होनो होननानै सोरनोबा नांगौबा लांफै लोगोफोर जि साइज काटुकुकु माने लोगोफोर आङो माबाखौ दिन्थियासै आरोना मा होनो खांख्राइजों मैथाजों एवना मोननायखौ दिन्थियासै माखौथो दिन्थिबाय थानोना बयबो एवनो रोंखानाय एवना जानो रोंखानायखौ मा होनो जाबाय नै दा जाखांबाय बोलो गोरा मोनबाय स' बिदिबा लोगोफोर जायनो नांगौ लांफैबानो जाबाय कमेन्ट हरबानो जाबाय स' बिदिबा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आरो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो स' बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय आरो लोगोफोर सोर खांख्राइजों मैथाजों जानो गोथाव मोनो कमेन्ट खालामना खोन्थाहर दे लोगोफोर कमेन्ट खालामनानै खोन्थाहर दे आं जानो गोथाव मोनो आरो खामब्रेंगा ना मा होनो जोंनिया खोरदै बुङो बिदि बेस्ट गोथाव मोनसिनो आं कमेन्ट खालामना खोन्थाहर दे लोगोफोर बाय बाय सोरानिबा फायर' नै जाफैसोदो सैमानो होननानै जा थङालि दोङो ना सैमा बेनो दोन्दोंमोन आरो ओमफ्राय फायर'आसो जाफैसोदो ओंखामखौ mwithajgआ माने गब्दाथार आरोना ओमफ्राय मानसि बाला गब्दा नै खम साइजनिखौमोन फिथाइखौथ' एथ' साइज नुदों गब्दा दानो ओमफ्राय मानसिखौबो साइज नुसिगोन न' बेबायदिबा गब्दा दानो जादो फांथुबथुबदो अन्थावथावनो जाजागोन बुंनो हायो आंबो गब्दा दा जाथावथाव